दिनैनि सेप्टेट बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सेप्टेटानो जाहैबाय आथोनारि गेलेनायाव हमजानानै सासे सिख्लाया गावखौ फोजोबना लादों। राजस्थान बुन्दी जिल्लानि सिङाव थानाय सत्राका खेदा गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जानानै थाङो। सत्राका गामिनि 18 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाया गावनि न' खाथिनि 20 बोसोर बैसोनि हौवासाजों आथोनारि गेलेनायाव गावनि नखरनि मानसिफोरजों हमजायो, जायनि उनाव हिन्जावसाया लाजि मोननानै गावखौ फोजोबस्रांना लायो। हिन्जावसानि बिमाया हौवासानि हेंथायै जिनाहारि खालामनायनि दाय जाबसिननानै पुलिस थानायाव एजाहार होयो। ओनसोलनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैबो सोमोन्दोआव दंमोन आरो हौवासाया बिखौ जिनाहारि खालामाखै। 2 नम्बराव दङ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसारखौ सासपेन्ड खालामबाय। माखासे वेबसाइटफोराव गावनि आब्रुथि गैयै भिडिअ हगारनाय डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि मेथामेटिक्स डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसर ध्रुवज्योति चौधुरीया मैया डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय। बिथांनि भिडिअआ भाइरेल जानाय लोगो लोगोनो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि फरायसा गौथुमा बिथांखौ मुलुगसोलोंसालियाव हाबनो होनाय नंला होनना बुंथिदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय 3 जुन खालारखालि गावनि आब्रुथि गैयै भिडिअखौ माखासे वेबसाइटफोराव हगारनायनि दायाव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया बेनि सायाव एजाहार होयो। बेनि उनाव पुलिसआ बिखौ खायो। 3 नम्बराव दङ बिजनीनि नदियापारा गामियाव दैबाना। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनीनि नदियापारा गामिया भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय आइ दैमानि खुरखानायाव 10 साननि उनावबो न'आव थाजानाय सुबिदा जायाखै, जायनि थाखाय बिजनीनि नदियापारा गामिनि मानसिफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गं 84 दुखुथिया नखरनि सुबुंफोरा सिलिंखार नखरखौ नागारनानै रैखाथि बादायाव थानो गोनां जानानै दङ। 20 साननि उनावबो दिनैसिमबो गामिनि रायजो राजाफोरा दुखु खस्थ'यै भुगिनांगासिनो दं। मख'नो गोनांदि नदियापारा गामिया दासिमबो सरकारनि नांगौ बायदि अनसुंथाइ मोनाखै। 4 नम्बराव दङ आमेरिकायाबो टिकटकखौ बन्द खालामनो थांखि लादों। आमेरिकायाबो भारत बादि चाइनानि एप टिकटकखौ बन्द खालामनो थांखि लादों होनना US सेक्रेटारि अफ स्टेट माइक पम्पेय'आ खौरांगिरिनि सिगाङाव रोखा खालामो। बिथाङा बुङो दि जुदि नोंथांमोना सिक्रेट इनफरमेशनखौ चाइनानि कमिउनिस्ट पार्टिनो हरनो गोसोब्ला टिकटकखौ डाउनलड खालाम। बिथांनि बे बिबुंथिखौ खोनानानै टिकटक स्पकपार्सना फिन होनानै बुङो दि टिकटकआ आमेरिकायाव सेफटि आरो सिकिउरिटिजों सोलिगासिनो आरो आमेरिकानि डेटाखौ रावबो खावनो हाया। बेफोर गासिबो नंखाय। मख'नो गोनांदि आमेरिकानि गोबां राजखान्थि हान्जाया थांनाय माखासे साननिफ्रायनो टिकटकखौ बन्द खालामनांगौनि दाबि दैखांगासिनो। 5 नम्बराव दङ उदालगुरि जिल्लायाव सासे फोरोंगिरिखौ जिनाहारि खालामनानै बुथारदों। मैया मंगलबारखालि उदालगुरि जिल्लायाव मोनसे खास्रि बिस्रि जाथाया जायो। बालिपारा हाइस्कुलनि सासे फोरोंगिरिखौ जिनाहारि खालामनानै बुथारो। मिथिनो मोननाय बादिब्ला फोरोंगिरिया समबारखालि मर्निं वाक खालामनो थांनाया न'आव फैफिना, जायनि उनाव फोरोंगिरिखौ पुलिसआ नागिरो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला फोरोंगिरिनि सेन्देलखौ फुख्रिनि खाथियाव मोननायनि उनाव फोरोंगिरिखौ नागिरनाय जायो आरो बिथांनि गोथै देहाखौ मैया उदालगुरि कलाइगावनि UN ब्रह्म एकाडेमियाव मोनो। 6 नम्बराव दङ चाइनानि बारग' मिलिटारि अफिसियेलआ बुंदों चीननि रौनियाफोरा गालवान भेलियाव जालांनाय दाङाबाजियाव गासै 100 थैदों। थांनाय 15 जुन खालारखालि गालवान भेलियाव भारत चीननि रौनियानि गेजेराव दाङाबाजि जालांनायाव चीननि रौनियाफोरा साबेसे थैदों बेनि अनजिमाखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। चीनआ बेखौ लानानै मुलुगखौ खोमसियाव दोनदों, नाथाय चीननि सासे गोजौ थाखोनि सुबुङा बेखौ सुराङाव लाबोबाय। चीननि बारग' मिलिटारि अफिसियेल जियानलिया खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै थांनाय 15 जुन खालारखालि भारत चीननि रौनियानि गेजेराव दाङाबाजि जानायाव चीननि 100निबो बांसिन रौनियाफोरा थैदों होनना रोखा खालामदों। लोगोसे बिथां जियानलिया मुलुगखौ खोमसि दोननायनि थाखाय जी जिनपिं सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनैनि सेप्टेटा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।